Hello लोगोफोर नै जोंहा दिनै माबा गिर्जायाव माबा क्रिसमासनि फुल साजायनो थांलायनोसै आरो नै बेलासिनि नालेंखर जाबोदों जोंहा दिनै लास्ट जासिगोन जाग्रोना नालाय दिनै एखेबारे फुलफोरखौ मोजां बजायजोबसै गिर्जायाव माने sudah नालेंखर जाबोदों जोङो लामा गोथाव एन्थाब बनायनायनि नालेंखरखौ जाबोदों जोङो लामा ओरैबायदि मोजां हजायबाय माला मानसिफोरा जोंहा गैया जोंहा नर्मेलसो हजायदों नर्मेल माला जों खालामबोजोब्बाय लामा मानसिफोरनि हजायनायफ्रानो लामा सिफुंनायनि हाबाफारि सोलिदों नै बेहाय no gulapiano seria berusaha dia Suwakai ini sinyata bu. Suwakai ini nggak segera. Kalau sampai kali. Nanti boarding visa naik ini menlejong. Minta visa naik ini menlejong. Minta ini apa dengan senang. Last biar dek le. Dera ada kecil bilang ke. Nah, saya pikiraya get ni lama yang mana gasin dengar. Gaisman. Yang sebab follow kamu sahaja. Gaisman. Gaisman. Tahu dengar ya. Ish. Oh, social has betul ne? So. Nah, लोगोफोर हजाय मोनालाय लांबाय नै बेलुन होनायानो दाबो जोबला खामानियानो जोबलानो गिर्जा सिङावबो बेलुन होनायनि हाबाफारि जादों नै जोंहा लामायाव हाखला टाइमानो सर्ट जाबाय हागौमोन मालाय बिजि लायदो सोरनियावबा आरो बे बिजि लायलाय बिजि दाबो फिनिशिं जायाखै जोंनिया सुजुनियाव बिलि बिदोंहन खिलि बिजि नङा फिनिशिं जायाखै नै नै दाबो फिनिशिं जाला जोंनिया मोनालाय लांबाय हांनांसै जाला गोजांलाय लांबाय हांनांसै जाला ओइ जों हांनाय जासिगोन गोजांबाय जोंखो नोंसोर बावबाय हाथ'दो
जाला हांसोलाय गोजां सुबाय ओइसोर मावथ'थोंसै आयौ मारै दुगैबावगोन आयै आयै गोजांबाय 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 लायदोबासो मोजां नुसिगोन जोबला दाबो जोंनि हाबायानो नै लोगोफोर जों थानाय जासिगोन लोगोफोर ओरैबायदि थान्दा जाबाय माने इसिं खाथिफोरा मावथोंसै जों थानाय ओरैबायदि गोजांबाय लोगोफोर अबस्था नाय ओरैबायदि गोजांबाय ओरैबायदि गोजांबाय ओरैबायदि गोजांबाय दुगैलाबायदिसो मोनबाय आङो लोगोफोर ओरैबायदि थान्दा ओरैबायदि गुसु आयो थाबायनो हाला